जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मोनसे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ जे मावथांखि दा बे मावथांखिखौनो बिथा खालामनानै जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' फरायसाफोरनि थाखाय थाखो 9 आरो थाखो 10 बे फरायसाफोरनि थाखाय जोङो माखासे समनिफ्रायनो जे प्रि कचिं केम्प जोङो बेखौ लाबोबाय थानाय जादों आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बायदियैनो जोङो जोंनि ओनसोलाव थानाय बा जोंनि जिथिदुवार दख'रा एबसुनि सिङाव थानाय सान्तिपुर दालाइसा एबसुआबो दिनै नैबे सान्तिपुर गोजौ फरायसालिनि न'ब्लाङाव जे प्रि सामार कचिं केम्प दा बेखौ क्लास 7निफ्राय लानानै क्लास 10सिम मोनसे गोलोम बोथोरनि मोनसे बेसेन नाङै फोरोंथाइ बादा बे हाबाफारिखौ दिनै बेखेवनाय लानाय जादों। दा बे बिनि थांखि आरो नोजोरा बेनो जे जोंनि बर' फरायसाफोरा जाहाथे नैबे बन्द'नि समावबो बा फरायसालिनि बे गैयै समाव जाहाथे ओरैनो समखौ बेरायनानै हगारा बा जोंनि फरायसाफोरा जोंनि सोलोंथाइ लानायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जाया आरो बै फरायसाफोरखौ जोङो जेब्लायबो सोलोंथाइ लानायनि थासारिजों जुरित्थ' खालामनानै दोनबाय थानो थाखाय माखासे गाज्रि थासारि गाज्रि बारहावानिफ्राय जोङो बिथांमोनखौ रैखा खालामनो नांगौनि थाखाय आरो फैबाय थानाय समाव जोंनि बर' फरायसाफोरखौ साफा साफा सुबुं सम्पद बानायनांगौनि थाखाय जोङो दिनै सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावबाय थानाय जादों आरो बे थांखि आरो नोजोरखौ लानानैनो नैबे जोङो गोलोम बोथोरनि जे बेसेन नाङै फोरोंथाइ बादा बे हाबाफारिखौ जोङो दिनै लाबाय थानाय जादों आरो जोङो बिनि गेजेरजों मोनदांनो हायो जे जोंनि बर' फरायसाफोरखौ जुदि जोङो मोनसे मोजां राइट डाइरेक्सनजों जुदि जोङो लानानै थांनो हायोबा बिसोरखौ जोङो नांगौ समाव माखासे गोनां गियानफोरखौ जुदि जों बिथांमोननो सोनानै होनो हायोब्ला निस्सय जोङो फोथायनो हायो जे जोंनि बर' फरायसाफोराबो गोजौ फारसे सोलोंथाइ लानायाव मोनसे दावगानो हागोन जों बेखौ फोथायनो हायो। फरायसाफोरनि गार्जेनफोरखौ मा खावलायहरनो सानो नोंथांमोना? फरायसाफोरनि गार्जेनखौ आं बेखौनो गुरैयै खावलायनो सानो जे जोंनि गार्जेनफोरा जोंनि फरायसाफोरनि सायाव बा जोंनि गथ'फोरनि सायाव एक नाम्बार जोथोन लानो रोंनांगोन, नोजोर होनो रोंनांगोन। दिनै जाय न'खरा जाय गार्जेनफोरा गाव गावनि गथ'फोरखौ बा फिसाफोरखौ जोथोन लानानै नोजोर होनो रोंदों बै न'खरनि गथ'फोरानो बै फरायसाफोरानो दिनै साफा साफा जाफुंसार बा मोजां फरायसा हिसाबै जोङो मोननो हादों। दा बेखायनो जोंनि बिमा बिफाया एक नाम्बार जोंनि गथ'फोरखौ दिनै नोजोर होनो रोंनांगोन आरो नोजोर होनायनि गेजेरजों जोङो जोंनि फिसाफोरखौ मोनसे मोजां थासारियाव लाखिनानै बिथांमोनखौ जोङो साफा साफा मानसि बानायनो हागोन। दा बाहाय एक नाम्बार खामानिया जोंनि गार्जेनफोरा जोंनि गथ'फोरखौ जेरैब्लाबो माखासे गाज्रि बारहावा गाज्रि थासारिनिफ्राय बासायनांगौनि थाखाय नोजोर होनाया गोनां दं होननानै आं गार्जेनफोरखौ खावलायो। थांनाय बावैसो जिथुनाखि फोसावजानाय मेट्रिक आनजाद बे आनजादावहाय चिरां जिल्ला हिसाबै आसामनिनो टप थांदोंमोन फार्स्ट पजिशन हिसाबै। स' बेफोरबायदि प्रि कचिं केम्प बिदि खुंनाय हाबाफारि नोंथांमोननि आफादनिफ्राय बेफोरबायदि खुंनायनि गेजेरजों बेफोरबायदि फिथाइखौ मोननो हादों होनना नोंथांमोना सानो नामा? देग्लायनि 2023 बेनि जे मेट्रिक आनजादनि फिथाइ जोङो बेखौ बयबो मोनथिनो मोनदों आरो बियो जोङो चिरां जिल्ला हिसाबै जे देग्लायनि मेट्रिक परिखानि जे फिथाइ बियो जोङो मोनसे गोजौ सिरियाव बा सेथि मासियाव जोङो मोननो हादों। दा बिनि थाखाय जोङो जोंनि नैबे चिरां जिल्लायाव थानाय गासैबो माहारियारि आफाद गासैबो दिथागिरि आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो गासैबो जयै खौसेयै खामानि मावलायनायनि गेजेरजों फरायसाफोरखौ जोथोन लानायनि गेजेरजों बायदि मैया थासारिखौ जोङो जोंनि खामानि मावनायनि गेजेरजों जुजिनायनि गेजेरजों जोङो बेबायदि मोनसे फिथाइखौ मोननो हादों होननानै जों फोथायो आरो बेबायदि खामानिखौ जोङो इउनाइटेडलि बेयो माहारियारि आफाद समाजारि आफाद आरो जोंनि साफा साफा गार्जेनफोरा जोङो जयैनो दायथ' लानानै जोंनि फिसाफोरखौ जुदि लांनो हाबाय थायोब्ला इयुनावबो जोङो बेबायदि फिथाइखौ मोनलांबाय थानो हागोन होननानै आङो फोथायनाय दङ। गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु।
2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि जेटी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिंग, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन, नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।